हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। थ' आं दाख्लैनिफ्राय मोनसे भिडिअ भाइरेल नुगासिनो आरो न' सासे सिख्लाखौ बर' रायलायनो फोरोंनाय। आङो नोंजों बुंलाय कुइसन कुइसन आङो नोंजों बानायनानै बिदि भाइरेल खालामनाया मोजां जायाखै आरो जोंनिबो लासिं सिं जादों बर'फोरनि लासिं सिं जादों नङा होमबा। जों दा बर' राव नालाय बर'फ्रा लासिं सिं मोनो गोदोर गोदोराबो फेसबुक सालायो नङा होमबा। बिदिखौ भाइरेल खालामनाया मोजां जायाखै। फेसबुकाव ससियेल मिडियाआव हेगारना हामोन आरो नोंसोरनि लोगोजों लोगो बिदि सिखायलायदो बा माबा बुंलायदो बेफोरनिसो पार्सनेल खोथा बेफोर पार्सनेल खोथाखौ मानो भाइरेल खालामो। दा बे सिख्लाया भाइरेल जागासिनो नङा होमबा। बिनि न'खरनिफोराथ' गाज्रि मोनोना आरो बिसोरनि हारियाबो जेनेबा बिदि फोरोंनायखौ गाज्रि मोनो दे सोरबा सोरबा कमेन्टआव मा हरदों नोंथांमोनहाबोथ' नुखादों नङा होमबा। बिदि खालामनाङा जोंनिबो लासिं सिं जायो आरो सिख्ला न'खरनि लाहाबो लासिं सिं मोनोना। सोरबा नङा सोरबाथ' बुजिनाय दोङोना बुहुत बर' गोरों दोङोना बे गाज्रि मोनोना बिदि फोरोंबाथाय। ओंखायनो एसे साबधान बिदि बायदि फोरोंनाङा। आं बहुद दुखु मोनदों आरो ना बिदि फोरोंनायखौ जेनेबा जुदि बुंदोंबा बुंदो आरो ना बिदि फोरोंदोंबा फोरोंदो खिन्थु ससियेल मिडियाआव हेगारनायखौ बिराद दुखु मोनदों माने गावखौनो गाव लासिं सिं खालामनाय बर'खौ लासिं सिं खालामनाय जादों दे खिन्थु बेखौनो आं गाज्रि मोनदों। लोगोफोर बेखिनि बुंनानै जेनेबा आरो आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों एसे सेंग्रा सिख्लायाव एक्सनबो लानो हानाय बांद्राय भाइरेल जाबाय थाबा जुदिसो सिख्लाया माबा मोनसे बिमा बिफानि सिगाङाव माने बिदि भाइरेल जादों होननानै बुंबा गामिनिफोरा माबाबा होमबा एक्सनबो लाजागोनबो आरो बेनिखायनो साबधान न'खरनि मानसिया दुखु मोननानै एक्सनबो लानो हानाय बाराबा बेनिखायनो साबधान जानला मोनला भाइरेल खालामनाङा आरो न' जों दा सिख्लायाबोथ' एसे लासिं सिं मोनगासिनो दा बुजिनानै जुदिसो सोरबा नङा सोरबाथ' बुंखाबाय इदि बुंनाय जादों होननानै सिख्लायाबोथ' लासिं सिं जागासिनो दा ओमफ्राय बिनि सायाव आरो जोंनि बर' रावा लासिं सिं जादों आरो ना बे सासे सेंग्रानि थाखायनो जों दा बर'फ्रा एसे लासिं सिं मोनदो मबाइलखौ नुबानो मा लेथ्रा जेनेबा आं मा भिडिअ'लै होननानै प्ले खालामदोंमोन आं मा भिडिअ होननानै प्ले खालामदोंमोन न'खरनि जा लोगोफोर दोङो सोरबा न'खरनि दोङो खोनायोना लेथ्रानो होद बिदि आं बिराद दुखु मोनदों आरो बेखौ प्ले खालामनाय लोगो लोगो मायोबासो ओंखायनो बिराद दुखु मोनदों बिदि खालामनाङा लोगोफोर मालाबा बिदि खालामनाङा लासिं सिं जायो न'खरजों दा माबा मोनसे भिडिअ होननानै नायफ्लांगोन मा राव बेफोरो नङा होमबा। बेनिखायनो बिदि खालामनाङा मोजां माबानांगौ एसे माइनाव लाब्रा नोंसोर बुंबाय भिडिअ रेकर्ड खालामनानै मानो भाइरेल खालामनांगौ बे गाज्रिथ' लोगोफोर आं दिनैनि भिडिअआ एसेनोसै आं बारा बुंला भिडिअ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामनाय आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा प्लिज साबसक्राइब खालामना ला लोगोफोर बाय बाय।